स्पेसियेलि आं दावराय देख्रेबखौ बुङो जेनेबा दावराव देख्रेब ना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिनि इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो बेखौ डिक्लेयार खालामनो नागिराखै मानोना अफिसियेलि डिक्लेयार खालामोब्ला मा जागोन खालामाबा मा जागोन जों बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ खिन्थु बिथांनि रुंसारि न'खरनि बिसि आरो सानै अनजालु फिसाफोर थालांदों बे साथामनि थाखाय नोजोर बोनानै सरकारनिफ्राय जोङो अरायथा थांना थानायनि राहा लामाखौ होनायनि थाखाय बेबस्था लादों खिन्थु आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै जे गभर्नमेन्टआ बुङोब्लाबो अपोजिसना बुंलाबायगोन सिस्टेमनि बाहेरायाव थांनानै बिथांमोना साख्रि होदों होननानै बुंनो नागिरगोन आरो होआ होननानै बुंबाबो बिथांमोना अन्थाइ बिखा मानसि माने समाज माहारिखौ बिसोरो सिनायनो रोङा होननानै बिथांमोना जायखौनो मेखौनो इनस्टिगेट खालामलाबायगोन मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि आं दावराय देख्रेबखौ बुङो जेनेबा दावराव देख्रेब ना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिनि इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ थांनाय बारावबो बिदिनो माने सानै सेंग्रा मिस्टेकेनलि गावसोरनि मिस्टेकनि थाखाय ULB दानायनि थाखाय मोनसे एक्सिडेन्टेल केसाव बिथांमोना जिउ मुंख्लं जानाय टाइमावबो रुंसारि जानाय टाइमावबो बिथांमोननि न'खरखौ लानानै जोंनि सरकारनि जा पलिसि बे पलिसिनि एगेन्स्टै बाथ्रा बुंनानै न'खरखौ धंस' खालामनायसो दैदेनलांनाय आरो दिनैबो बिथांनि न'खरखौ बिदिनो खालामनो नागिरदोंमोन गतिके बिथांमोना मोनसे कालसार दङ थांनाय 17 बोसोराव मा होनो लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो जे मोनसे गोजा गाबनि सिमांनि फुरियाव हाबनो हायोब्ला गावसोर साक्सेसफुल जायो बेखौ बिथांमोना नोजोर होखायो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर्स श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000 केरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455